आंनि नामा पद्मिनी ब्रह्म बियो बड'लेण्ड विमेन एम्पावारमेन्ट मिशन जिहेतु नायथिगिरि बिथांमोना मिथिखाबाय जानो हागौ जे जोंहा BTC गभर्नमेन्टआ बड'लेण्ड विमेन एम्पावारमेन्ट मिशनखौ अलरेडि डिक्लेयार खालामखाबायमोन आइजोफोरनि जौगाथायनि थाखाय दा बिनिनो मोनसे प्रग्राम लिडारशिप ट्रेनिं फर वुमेन जेसेबां जोंहा आइजो माहारि दङ बे आइजो माहारिखौ गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय फैनानै जों लेंहरनानै बिथांमोनखौ जों बाहागो लानो थाखाय खावलायदों आरो चिरां क'क्राझार अलरेडि जाखांबाय दिनै जोङो उदालगुरियाव फैनानै दंफैयो गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय फैनानै बेयावबो बाहागो लाफैदों टटेल जोंहा 130 आइजोफोर फैदों मैयानि दिनाव आरो दिनैबो बे आइजोफ्रानो फैफिनदों दा साननैनि बे हाबाफारियाव जोबोद मोनसे पार्टिसिपेशन जों नुनो मोनदों बे लिडारशिप ट्रेनिंआ बे बिथांमोनखौ गावनि थाखाय जों बयबो गाव गावनि फिल्डआव जोङो लिड लागासिनो दं नाथाय एसेबाबो जोंनो लाइफआव ट्रेनिं नांगौ जोंनो जौगाथायनि थाखाय जोंनो एसेबाबो एक्सप'जार नांगौ दा बे मोनसे गभर्नमेन्टआ बेखौ सुबिदा होदों सुबिदा होनायखाय जोंहा आलासि महरै रिसोर्स पार्सनबो दंफैयो लिड अर्गेनाइजेशननिफ्राय बिथांमोना दिल्ली बेस्ड अर्गेनाइजेशन आरो बिथांमोना जोंजों दा कয়েকদিন थागोन जयैनो मानो होनबा जोंहा बिनि उनाव तामुलपुरावबो दं आरो लोगोसे जोंहा बाक्सायावबो दङ दा बे सप्तासेखौ जोंजोंनो जोङो जेसेबां आइजो माहारि दं जोंहा गुबुन गुबुन BTR डिस्ट्रिक्ट्सआव जोङो जेरावबो कभार खालामजोबगोन आरो गुबै जिथु थांखि बे गुबै थांखिया लिडारशिप बा क्रिएशननि थाखाय नामा औ बे जाहैबाय जोङो आइजोफोरखौ एसेबाबो गावनि थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव जिहेतु अलरेडि लिडारशिप लागासिनो दङ बे लिडारशिपखौ आरो एसे जोङो बेखौ जोङो रेडि खालामनो थाखाय गावखौनो गाव प्रिपेयार खालामनो थाखाय जों बेखौ ट्रेनिं होनाय जादों आरो नो डाउट बेबायदि ट्रेनिंखौ नांबाय थागौ दा माखासे जाहोननि थाखाय कन्टिनिउवासलि जोङो खालामनो हाया नाथाय बियो मोनसे जिहेतु अलरेडि जाबाय जों स्टार्ट खालामबाय दा जों बेखौ कन्टिनिउ खालामलांसिगोन दा जिहेतु जोङो बयबो मिथिगौ जेन्डार इक्वालिटिनि खोथाखौ जोङो बयबो रायलायो दा जोंहा प्रेजेन्ट गभर्नमेन्टआबो बे मोनसे थांखिखौ लानानै दङ जे सस्टेनेबल डेभेलपमेन्ट गल नम्बर 5 बेयो जाहैबाय जोंहा जेन्डार इक्वालिटि दा बे जेन्डार इक्वालिटिनि खोथाखौ बुङोबा जोङो नो डाउट बयखौबो जोंहा समानै मोनथाय होनांगौ आवगोलाव जेसेबां गैयामोन दा एसेबाबो गभर्नमेन्टआ नाजादों बेखौ समानै मोनसे लेभेलाव लाबोनो थाखाय दा बिनि थाखायथ' जों प्रिपेयार खालामनांगोन बिनि थाखाय जोंहा गुबुन गुबुन मोनसे प्रसेस दङ बेखौ जोङो लानांगोन दा जिहेतु अलरेडि आराम्भ जाबाय जोङो इयुनाव नुनो मोनदों जे बियो जेन्डार इक्वालिटिया बियो मोनसे समान लेभेलाव जोङो फैसिगोन बा फैगासिनो दं अलरेडि स्टार्ट जाबाय होननानै जों सानो आरो जोङो मैया 130 दा बे बिथांमोनानो दिनै फैफिनजोबदों साननैनि हाबाफारि 130 जन दं आरो जोंहा टटेल औ जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनिबो दं जोंहा NGOsनिबो दङ जोंहा माबानि दङ FPC फार्मार प्रडिउसार कम्पानिनि आइजोफोर माखासे जाय विभिं खालामो बे बिथांमोनाबो दंफैयो आरो लोगोसे जोंहा माबानि दङ BTR फेल'सफोर दङ गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय फैदों आरो ज' जादों आरो बेखौ जोङो अपरचुनिटि होयोबा रावबो खम नङा होमबा दा चान्सखौ मोननांगौ बयबो दा बे चान्सनि गेजेरजोंनो जिहेतु मोनसे थांखि लादों गभर्नमेन्टआबो जे आवगायनो थाखाय जौगाथायनि थाखाय आइजोफोरनि जौगाथायनि थाखाय दा गतिके जोङो सानो जे क्वान्टिटि आरो क्वालिटिया मोनसे लेभेलाव जों बे रिजाल्टखौ नुनो मोनगोन जिहेतु दा स्टार्ट जाबाय जोंबो मिजिं थिदों जोंबो सपोर्ट खालामनांगोन गभर्नमेन्टखौ गतिके जोङो दा बयबो ओंखारबोदों सपोर्ट खालामनो अगर BTR को आगे लेने की बात है या BTR में विकास करने की बात है तो चीफ प्रमोद बोड़ा का ऐसा विज़न है कि उसमें महिलाओं की भी बराबर सहभागिता होनी चाहिए उनका विचार उनका सोच भी आगे आना चाहिए जब हम कैसे BTR आगे बढ़े उसकी बात करते हैं तो इसी विचार से ये लीडरशिप प्रोग्राम की शुरुआत हुई है जहाँ पर यही सोचे कि कैसे महिलाओं में को तैयार किया जाए इस ट्रेनिंग के माध्यम से कि आने वाले दिनों में वो अलग अलग सेक्टर में अलग अलग जगहों पर उनकी लीडरशिप निकले और दिखे और वो अलग अलग
रोल निभा पाएँ अपने समाज में। तो उसी उद्देश्य के साथ हम लोग यहाँ पर लीड इंडिया की ओर से यहाँ पर आए हैं और अभी पाँचों ज़िलों में अलग अलग बैचेस के साथ ये ट्रेनिंग प्रोग्राम को शुरू किए हैं और इसको 1-2 दिनों के कार्यक्रम हर एक ज़िले में करें और फिर आगे और एक एडवांस लेवल या डीपर लेवल का एक लीडरशिप प्रोग्राम जो महिलाएं अभी तैयार हैं उनके साथ आगे करने का प्लान है। जेंडर इक्वलिटी के बारे में क्या सोचते हैं आप लोग? तो ज़रूर आई थिंक अगर जेंडर की बात आती है तो कहीं ना कहीं सामाजिक व्यवस्था या सिस्टम कहीं ना कहीं एक पर्टिकुलर जेंडर के रोल को लिमिट कर दिया है और आई थिंक कहीं ना कहीं उसको हमें एड्रेस करने की ज़रूरत है और ये इनिशिएटिव उसी ओर एक कदम है जी। जोंनि वुमेन्स विंग्स हिसाबै जोङो डिस्ट्रिक्ट कमिटि हिसाबैबो जोङो बिथां सेन्ट्रेलनिफ्राय फैनाय सार मेममोनजोंहाय जोङो बाहागो लानानै जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट वुमेन्स विंग्सनिफ्राय जानानै आङो मोनफ्रोमबो ब्लकनिफ्राय जों 10 जन कुरिहाय जों आइजोफोरखौ लेंहरनाय जादों आरो बेजों लोगोसे दंबावो जोंहा भेरगाव डिस्ट्रिक्टनिफ्रायबो वुमेन्सफोर आइजोफोरा 5 जनहै मोनसे समस्तिनिफ्राय 5 जनहै आरो डिस्ट्रिक्ट कमिटि थाबाय बेयावहाय बाहागो लानाय जादों। बे हिसाबै जोङो ज'हैनो भेरगाव आरो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट जों खौसेहै माने नैबेहाय जोङो ट्रेनिंखौ जों लानाय जादों। जोङो जिथुनिखि जोंनि लिडारशिप जोङो लिडार जायोब्ला जोंहाय माबायदि जों स्ट्रं जानांगौ आरो गोख्रोङै जोङो मावनो आखायाव लानांगौ जिहेतु जोङो गासैबो बिथिङावनो जों आइजो हिसाबै जों समानहै मावनांगौ गोबां खामानिफोर दं हिसाबै जों लिडारशिप जानानै जों माब्रैहाय मावलांनांगोन बे हिसाबै जोङो माखासे दिनैनि बे मैयानिफ्राय दिनैसिमनि ट्रेनिं बे हाबाफारियावहाय जोंहा गासैबो जोंनि UPPL निफ्रायबो आरो बेबायदिनो गभर्नमेन्टनि माखासे SRLM निफ्रायबो बेबायदिनो मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय जों बाहागो लानाय माखासे वुमेन्सफोर ट्रेनिं लानो बेहाय बाहागो लाफैदों आरो बेखौ जोङो लानो मोननानै जोंनि आइजोफ्राबो आरो जोंबो बयबो मोजां मोनदों जे उननि हाबाफारियावबो बेबायदिनो आरो गुबुनावबो बेबायदिनो जाहाथे लिडारशिप ट्रेनिंखौहाय होगोन आं बेखौ मेममोननिफ्रायबो सारमोननिफ्रायबो आं आसा खालामनाय थादों आरो बेबायदिनो जोंहा मानगोनां जोंनि प्रमद बर' सार बिथाङाबो बेबायदिनो जोंनि वुमेन्सफोरनि थाखाय लिडारशिप जों माबोरै लिडार जानानै जों माबोरै लिडारखौ मावोब्ला जों माबोरैहाय दावगालांनो हागोन आरो बोरैहाय जों गोख्रों मावलांनो हागोन बेखौ जुदि बयथिंबो जेरावबो जुदि जोंनि बिटिआर ओनसोलाव जुदि ट्रेनिंखौ होयोब्ला बयबो जे रावबो रोङालासिनो थानाय नङा जे लिडारनि गुनखौहाय बयबो रोंगोन बेखौ आं आसा खालामो।